नै लोगोफोर जोंनि बिबारा जा मोजांल' बारखादों। ओरैहाय गलाप बिबार गोजा आरोना जा मोजांल' नुखादों गुफुरनो। ओरैबो दं आरो नै बरिया। ओमफ्राय गोजा बारसे दं, बिबार गोजा आरोना इयो नै। ओमफ्राय नैबे मोनसे दं नै जाबथुल'खा नै गलाप पिंक कालारनि फिसा फिसा बे बारदों आरो बे अयथासार मोजांखा नै। ओमफ्राय नैबे जाबथु आरो इयो नै बे जाबथु साइसनि फिसा फिसा दङ, बारगोन आरो बारोब्ला मोजां नुगोन नै बिबारा। गलाप बिबार समायनाल' नुखायो बिबारखौ, मबाइलावसो बारा मोजां नुवाखै।